हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय थाबाय दिनैनि गोदान भिडिअ'हाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायलांगोन होननानै। आं थालिर बागानाव हासार सारनो फैदो लोगोफोर। आं दिनै थालिराव होगोन इउरिया आरो पटास, बे मोननैजों प्लास खालामनानै। नैबेनो गोदान बागाना लोगोफोर, नै दासो एसे थांहांदो। बेयावनो होगोन आङो मुलिखौ, हासारखौ। नों लोगोफोर, आं सुब मोनसेयाव फांथाम खरि गायदो आरो फांथाम नायलांबाय था। आं दा लोगोफोर नै बे बस्था बनायावनो हासारखौ मिक्स खालामगोन। इउरिया 7 केजि आरो पटासआ जाबाय पटास 5 केजि। केमेरा हमग्राबो गैया जाहैबाय लोगोफोर, हारसिंसोना, बेनि थाखाय एसे डिस्टार्ब जादों आरो। नैबे जाबाय पटास। नैबे इउरिया। बे इउरिया लोगोफोर। ini potas. बेयाव मोननैजों मिक्स खालामगोन आं। पटास 5 केजि, इउरिया 4 किलो। हासारखौ माने एसेल' होदोंमोन आंबा, थालिया जाबाय एसे फिसा जाहैबायना लोगोफोर, फुलि गायहांनाय। बेखायनो हासारखौ आं एसे खम होनायदो। माने बांद्राय होयोबा थालिर फुलिया गाज्रि जायो, बांद्राय होनाया फिसा समायाव। पटासआ जाबाय रोदानि खामानि होयो, बिफांफोरखौ सेहेरा खालामो। इउरियाया जाबाय बिफांखौ
गुरै खालामो गुरै खालामनानै देरनायाव मदद होयो गिदिर खालामनायाव बे मोननैजों इउरिया आरो पटासजों प्लास खालामनानै होग्रोनोसै आरो लोगोफोर बिनिफ्राय रिजाल्टखौ सानब्रै सानबा 10 दिननि उनाव मोनगोन माबायदि जायो हाइस 10 दिनानो नांगोन आं दा नै बाल्थिङाव लानोसै बाल्थिङाव लाबाय आं लोगोफोर नैबेनिफ्राय फार्स्ट होग्रोनोसै बेबायदि होनांगौ आरो लोगोफोर आं भिडिअखौ दसे सम दोनथ'नि ओरै सारनांगौ माने केमेरा हमग्रा गैया जाहैबाय नालाय बेखायनो एसे डिस्टार्ब जादों